बेसोसोल' बेसोसोल' दे र' बे फालिया ओरैल' मेथाइया जों मा सोगोन जोंनि जेनेबा थाबायनायावनो ओरै फैबाय आरो र' एक्टिंखौ र' नैबे डाइरेक्टर नैबे जाबाय एक्ट्रिस नैबे एक्टर आंखौ खेबना र' जेनेबा नैनिफ्राय थाबायगोन ना मेथाइया स्टार्टिंनिफ्राय माबा मोनसे जायगोन ना थांबाय आरो नैबे नै नोङो ओरै थांबायना नङा जायाखै जानाय लोंनाय जाखांनानै फिल्म शुटिं खालामग्रोदों जागोन गासिबो न'नि आं फोरोंदोंसो जेनेबा बेखौनो हमगोन आरो र' फैबायथ' ससे थाबायगोन Oh yes! Yes! Boria. दाहाय मेथाइ लगायसिगोन माने मेथाइ सोगोन आरो नोंनि मेथाइखौनो सोगोन दे 1 2 3 Go! गिदिंनांगौबो एसे आयं आयं एसे गिदिंनांगौबो फालिखौ ओरै लानानै गिदिंनांगौ ससेखौ थाबायनानै थाबायखांनायनि उनाव द्रप खालामदे केमेरामेना द्रप खालामखांनाया आयु Raizlai dawine angin nezra